खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हादों जानांगौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंसिनो क्लियारिफिकेसन खालामनानै होगोन जायफ्रा गोसोआव साननानै दङ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गासिबखौबो मोजाङै खोन्थानानै होगोन अब्ला दिनै भिडिअआनो जादों जोङो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक गैयाब्ला जोङो बेंक एकाउन्ट खुलिनो हागोन ना हाया बेखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय मोजाङै नायबानो जाबाय अब्ला नोंसोरो भिडिअखौल' नायलांबाय थादो आं नोंसोरनो फारसेनिफ्राय खोन्थालांबाय थानोसै गोबां मानसियानो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामबाय जानो हागौ गोबां मानसियानो खालामाखै जानो हागौ नाथाय बे आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामाब्ला जोङो बेंक एकाउन्टखौ खुलिनो हागोन ना हाया आं नोंसोरनो खोन्थालांसै आं स्टेट बेंकनि मेनेजारजों कल रायज्लायदोंमोन बिनिफ्राय आङो बेयावनो रेकर्ड खालामना लाखादों नोंसोरो दिनै फारसेनिफ्राय मिथिनो हागोन आङो बे रेकर्ड रायज्लायनायखौ आं नोंसोरनो नैबे भिडिअनि गेजेरजों होनानै होगोन नोंसोर खोनासंबानो जाबाय जायफ्रा आधार कार्डजों पान कार्डजों लिंक गैया बिसोरो बेंक एकाउन्ट खुलिनो हागोन ना हाया नोंसोरो फारसेनिफ्राय मोजां खोनासंबानो जाबाय आं अब्ला रेकर्डखौ होलांसै भिडिअखौ बारा गोबाव खालामलाङा नोंसोर नायनानै जाहाथे क्लियार जायो अब्ला नोंसोरो खोनासंबानो जाबाय रेकर्डखौ हेल' औ आदा उन्दुबाय नामा माने आं नोंनाव फंनैसो बाथ्रा माबा मोनसे सोंनो नागिरदोंमोन आदा नों सिगां आंनाव नोंनि नाम्बारा सिगाङावनो आंनाव दंखायोमोन नालाय बेनिखायनो आं कल खालामदों माने बेंक एकाउन्ट खुलिनो नागिरदोंमोन जों नोंनाव बेंक एकाउन्टआ दायो मार्केटिंआव बन्द जाथ'ना दङ बेनिफ्राय बेंक एकाउन्ट खुलिबाथाय आदा बे आधार कार्डजों पान कार्डजों लिंक जायाब्ला खुलिनो हागोन ना हाया खुलिनो हानाय नङाना लिंक जाथारनांगौ ना लिंक जानांगौ आधार कार्डजों पान कार्डजों लिंक थानांगौ बेखौनो सोंहरना लानि होननानै माने कल खालामदोंमोन आङो माबाया एकाउन्ट खुलिनाया एप्रिलनि 2 तारिखनिफ्रायसो 2 तारिखनिफ्राय ना 16-17 दिनसो दंबावो आरो बोसोरखौ मार्केटिंआव खुलिनो हायाखै जागोन दे होमबा आं उनाव कल खालामफिनगोन नोंखौ बे आधार कार्डफोरा पान कार्ड आधार कार्ड लिंक खालामना ला लिंक खालामथारनांगौ ना नङाबा जाया नङाबा खुलिनो हाखाया जागोन दे होमबा दे अब्ला बयबो खोनाखाबाय जानो हागौ आं बेजों कल रेकर्ड रायज्लायनायखौ आं नोंसोरनो नैबे भिडिअखौ आं क्लियार खालामनानै होनो होननानै बेजों बेंक मेनेजारजों आङो कल खालामनानै रायज्लायदोंमोन बेनि नाम्बार आंनाव दंमोन बियो स्टेट बेंकआव थायो नोंथांमोना अब्ला नैबे भिडिअखौ नायनानै क्लियार जाबाय जानो हागौ जोङो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक नङाब्ला जोङो बेंक एकाउन्ट खुलिनो हाया जोंना बियो मोनसे गिदिर प्रब्लेम जानानै दङ जोङो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामथारनांगौ जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलियाखै नोंसोरो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनानै नोंसोरो बेंक एकाउन्ट खुलिनो हागोन आरो जायफ्रा खालामाखै बिसोरो बेंक एकाउन्ट खुलिनो हाया होननानै बेयाव कल रेकर्डआव बुंहरदों नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ रेकर्डखौ बेयाव बुंहरदों मेनेजारा जोङो आधार कार्डजों पान कार्डजों लिंक नङाब्ला जोङो माब्लाबाबो जोङो बेंक एकाउन्ट खुलिनो हाया होननानै जों सिगां हायोमोन बिनिफ्राय दा जोङो हाला जोङो सिगां पान कार्डल'जोंबाबो जोङो बेंक एकाउन्टखौ खुलिनो हायोमोन बिनिफ्राय दा हाला जोंहा बेफोरबायदिनो मोनफा मोनफा गोदान आपडेट फैबाय थायो बिनिखायनो नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों मिथिनो हागोन जोंनि बर' इउटुबारफ्रा गिदिर इउटुबारफ्राबो जोंनो नै बेफोरबायदि आपडेटखौ होआ बिनि थाखायनो नोंसोरो नैबे गोदान आपडेटखौ नोंसोरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय जाहाथे नोंसिनि माखासे जेंनाफ्रा सल्भ जानो हायो नैबे चेनेलनि गेजेरजों माखासे भिडिअ नायनानै अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै नोंसोरो रेकर्डखौबो खोनाखाबाय जानो हागौ जों आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनांगौ नङाबा जोङो बेंक एकाउन्ट खुलिनो हाया अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ फुल नायजोबनायनि थाखाय थेंक इउ